हेल' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जायखौ जोङो लाइभआव नुफेराखै मोनथिफेरामोन दा बेबायदि मोननै आपडेट शेयार खालामनो नागिरदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायलां मोनसेया जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय बोलि बाथौ बोलि बाथौआव खेराइ फुजा होनाय आरो बे खेराइ फुजा होनाया ओरैबायदि माने हाब्रु फुनलानानै हाब्रु गेलेनानै फुजा होनाय जायो बेखौ जों माब्लाबाबो नुफेराखैमोन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो मोनसेया जाहैगोन ससियेल मिडियायाव मोनसे ओरैबायदि दाउ मासे माने मानसि बादि आरो दे सासे मानसि बादि साइजफ्रा आरो महरफ्रा आरो गाबख्रावनायाबो मानसि बायदि गाबख्रावो बेबायदि दाउ नुनो मोनदों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन जोङो लाइभआव मालाबाबो नुफेराखै बेफोरबायदि दाउ आरो जायखौ जोङो बेफोरबायदि नुफेराखै जे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जों खोनाफेराखैनो आरोना बेफोरबायदि माने खेराइफोर बा माबा मोनसे फोरबोआव हाब्रु फुनलानानै हाब्रु गेले गेले बेफोरबायदि फुजा होयो बा मानि थाखाय होयो बेखौ जों मोनथिया आरो अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपफोरखौ नायग्रो नोंथांमोनाथ' नुबाय जे जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेफोरबायदि फोरबो फालियो बा बेफोरबायदि फुजा होयो होननानै जों मालाबाबो खोनाफेराखैमोन नुफेराखैमोन फार्स्ट टाइम ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय बेनो जाहैदों कामरुपआव बे फुजाखौ होनाय जादों होननानै मिथिदों कामरुपनि जोङो गोबांथार फुजा होयो जोंनि बाथौआरिफोरा बा बर'नि जाय धोरोम बे धोरोमारिफोरा मोनबा फुजा होयो मोनबा फोरबो फालियो बे मोनबानि गेजेराव बेफोरबायदि नुफेराखै आरो जे बे धोरोमखौ मिथिदों जे बोलि बाथौआव खेराइ फुजा होयोब्ला बिदि हाब्रुजों दुगैयो हाब्रुजों गेलेनानै फुजा होयो होननानै बेफोरबायदि खोनाफेराखैमोन आरो जानांगौ मानिबा मोनसे मानिबा थाखाय फोरबोबो फालिदों जानांगौ बे बोसोरफ्रोमबो जायाबो जानो हागौ बबेबा मोनसे समाव जायो खोमा जेरैहाय माइ गायखांनानै दुब्लि फोथाराव आबाद मावखांनानै जोङो माने जांख्रा जानाय समाव हाब्रुफोरजों फुनलानानै एसे गेलेयो रंजानाय हिसाबै बेबो माबा मोनसे फोरबो खोमा बेखौ मोनथिला आरो मानि थाखाय बेफोरबायदि हाब्रुजों गेलेनाय फोरबो जाखो बेखौ जों बुंनो हाला नेक्स्ट नोंथांमोना नुदों जाय मानसि बायदि गाबख्रावनाय दाउ आरो मानसि बायदि नुनो नागिरो खर'फोरखौ नायोब्ला बेनो जाहैदों त्रिपुरायाव बे दाउखौ मोनदों होननानै मिथिदों त्रिपुरानि बनमुरा मोनसे फरेस्ट ओनसोल बा फरेस्ट हाग्रामा ओनसोलाव बे दाउखौ नुनाय जादों होननानै बेखौ खौरां बिजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनाय जादों आरो बे ससियेल मिडियायाव गोबांथार भाइरेल जागासिनो दङ आसरित आरोना माने रियेल दे बे माने AI जों इडिट खालामनाय नङा AI इडिटिं नङा AI नि भिडिअ नङा बियो माने रियेल भिडिअ आरो ओरैबायदि आसरित अब्ला नोंथांमोना बुजिबाय बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।